खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मिथिंगा बसुमतारी आंनि आर'नाइ एमजिएस इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिथागोन नैबे ब्लुटुथ स्पिकार नैबे रायलायजायोबो बियो मा गाज्रि नैबे गाज्रि जानाय लोगोसेनो आंनो नैबेखौ फाहामनानै खिथागोन नोंथांमोननो नैबे मा गाज्रि जानो हागौ नोंथांमोननो आं फारि फारि खिथागोन लोगोसेनो मा खामानि मावो बेफोरनि बागै आं नोंथांमोननो खिथागोन नैबे जादों नैबे रायलायजायोबो नैबेयाव रायलायजायो ब्लुटुथजों बेफोरनि बागै आं नोंथांमोननो खिथागोन मानि थाखाय रायलायजायो बेफोरनि बागै आं नोंथांमोननो खिथागोन नोंथांमोना अब्ला भिडिअखौ नायदो नै लोगोफोर अब्ला नायदो नैबे ब्लुटुथ स्पिकार नै ब्लुटुथजोंबो जायो गासिजोंबो जायो बियो नाथाय नैबे गाज्रिसो नै अन जाया नै आं बेखौ अन खालामनाय नै अन जाया अब्ला मानि थाखाय अन जाया नोंथांमोना नायदो आं खुलिना लाजोबनोसै बेखौ खुलिना लाखांनानै नोंथांमोना आं फारि फारि खिथागोन लोगोसेनो बेयाव मा गाज्रि जानो हागौ बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननो खिथागोन नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय अब्ला आं खुलिना लाजोबनोसै अब्ला नै आं खुलिना लाबाय टेस्टारजों अब्ला नै नायदो लोगो नोंथांमोन आं नोंथांमोननो गासिखौबो खुलिना खिथाजोबनोसै बेखौ बख'जोबनोसै आं बख'जोब्बाय बाख्लाखौ बेजों दोनथ'बाय लोगोसेयैनो मा गाज्रि जादों नायनोसै आं नै गिबियावनो दं नै बेटारिनि कानेक्टआ गदों बेयो गोलैदोंमोन गोलैनानै गाज्रि जादों बियो नै बेटारिनि कानेक्टआ गदों नै नैबे बेटारि नै मोनसे थारानो गैखाया नै बे नैबेयाव जागोन अब्ला नै आं बेखौ होनाय लोगो लोगोनो जाबाय नै अब्ला आं गासैखौबो खेवजोबना लानोसै बेखौ आङो रिजाल्ट होगोन अब्ला नायदो नोंथांमोन आं नैबेखौ खेवजोबना लानोसै गासिखौबो नैबे कानेक्टफोरखौ अब्ला नोंथांमोन आं फारि फारि खिथालांगोन बबे कानेक्टआ बबे मा लोगोसेनो मा गाज्रि जानो हागौ नोंथांमोननो आं खिथागोन आं खेवजोबना लानोसै गासिखौबो बेखौ आं दा नै गासिखौबो बख'जोब्बाय नै एक्सट्रा खालामजोबनोसै आं नैबेनिफ्राय नैबेखौ खेवना लानोसै आङो अब्ला नै लोगोफोर नायदो आं मोनसे खालामजोब्बाय नैबे एक्सट्रा खालामजोब्बाय आं नै नाथाय नोंथांमोना साननो हागौ नैबेनि कानेक्टआ बबाव जागोन नैबेदि सोदोंमोन गासिबो एखे गोजा नोंथांमोना साननो हागौ बेनि कानेक्टआ बबाव जागोन नाथाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नाङा नैयाव दंखाजोबो गासिबो अब्ला नै बे बेटारिनि कानेक्ट बेखौ आं ओरै नैयाव बे माइनासमोन नैबे माइनासा जना दंमोन नैयावबो दंखायो नै लोगोफोर नाय नोंथांमोना नैबेयाव बि प्लास नैबे गोजाया प्लास बि प्लास बि माइनास लिरनाय दंखायो बेनिखायनो नैबे गोसोमा माइनास जाखायो नालाय बेनिखायनो बि माइनास नैबेयाव नायबा नोंथांमोना नुगोन नैबेयाव नायबा नोंथांमोनाबो नै बि माइनास नै फिसानो बि माइनास नैबे माइनास लिरनाय दङ नैबे बि माइनास नैबे बि प्लास नैबे बि प्लास जाबाय अब्ला आं बेखौ जालायहोना लानोसै नैबेयाव बि माइनासाव नोंथांमोना नायदो ओरै आं जालायहोनोसै अब्ला नै लोगोफोर नायदो नैबे लिथियाम बेटारि बेजोंनो नैबे गासिबो सोलिजोबनो हायो नैबे लिथियाम बेटारि अब्ला नैबेयाव मिसिं दंदेरो नैबे मिसिं बेटारिफ्राव थानाया मबाइल बेटारिफ्रावबो बिदि थायो गोजौआव बेनिखायनो नै बे मिसिं बे कन्ट्रल खालामग्रा बेटारिखौ नैबे मिसिं कन्ट्रल खालामो बियो बेटारिखौ बे लिथियाम बेटारि पावार बेंकफ्रावबो थायो बियो नोंथांमोना नुनो मोनगोन पावार बेंकखौ खुलिना नायबा बेफोरबायदि बेटारि बे लिथियाम बेटारि पेन्सिल बेटारि नङा नाथाय लिथियाम बेटारिसो नोंथांमोना नाय बे पेन्सिल बेटारि नङा चार्ज होजाग्रा बेटारिसो बियो अब्ला बियो नोंथांमोना आं बेखौ खिथाबाय अब्ला बियो थांबाय नैबे बक्स स्पिकार बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो गासिबो मोननै कानेक्ट थाखायो बेयावबो मोननै कानेक्ट थाखायो बे बक्स एखेसो अब्ला नोंथांमोना आं खिथागोन नैबेयाव नै बबे कानेक्टआ बबेयाव जागोन आंथ' खेवजोबना लाबाय नोंथांमोनाबो खेवजोबबा साननो हागौ बबेनि कानेक्टआ बबेयाव जागोन अब्ला नोंथांमोना नायदो नै आं नोंथांमोन देखायबाय नैबे गासिबो नोंथांमोननो फारि फारि खिथालांगोन आङो गिबियावनो दं नैबेयाव फैगोन आं बे मोनथामनिफ्राय बख'दोंमोन नैबे बक्स मोननै आरो बेटारि मोनसेखौ बख'दोंमोन आं अब्ला नोंथांमोना नायदो नै गिबियावनो दङ 3.7 भल्ट बे 3.7 भल्टआ जागोन नैबे बेटारिनि जागोन भल्ट नैबे 3.7 भल्ट हाबो बेयाव बेनिखायनो बे नैबे बेटारिनि जागोन बेनिफ्राय फैगोन
एबार नैबेयाव फैगोन नै नैसोर मोननैयाव नैबे जादों नै बेखौ उल्थासो लिरदों आं बे आरमोन आर माइनास आर प्लासमोन बेनिखायनो नै ओरै ओरै बेखायनोसै आं उल्था लिरदों नालाय नैबे राइट नैबे मोननै दंखायो नालाय बेनिखायनो बेयाव मोननै हाबगोन नालाय नैबे स्पिकार बक्सनिया नैबे स्पिकारनिया मोननै हाबगोन नालाय बेनिखायनो मोननै होखादों नै आर माइनास आर प्लास अब्ला बियो राइट स्पिकार जागोन राइट बे राइटनि ओमफ्राय नैबे एल प्लास एल माइनास बे नैबे गेजेरा एल लेफ्टनि जागोन बे स्पिकारा लेफ्ट राइट लेफ्ट मोननै थायो नालाय स्पिकारा बेनि थाखायनो नैबे राइट स्पिकार नैबे लेफ्ट स्पिकार नोंथांमोना साननो हागौ नैबेखौ ओरै सोनांगौ ना ओरै सोनांगौ नोंथांमोना नै नायखा नैयाव ग्रोब दंखायो नै ओरै सोबानो ओरै सोनांगौ नैबे गोजौ खर'आ नैबेजों हाबनांगौ नैबेजों ओरै हाबो नै गासिबो गोजौ खर'आ बिदि हाबजोबगोन नैबेबो गोजौ खर' दं नैबेजों गोजौ दङ नैबेजों गोजौ दङ नैबेजों गोजौ एसे गोजौ नैजों बिनि उनाव नैजों एसे स्लिम जायो नैदि हाराव नुगोन नैजों एसे स्लिम जागोन ओमफ्राय नैबे गोथौ नुगोन बे गोथौखौ नैबे सिंजों ओरै सिंजोंसो ओमफ्राय नैबे एसे गोजौखौ नैबेजोंसो ओरै सोबानो जागोन नोंथांमोना अब्लानो मिलायनो हागोन अब्ला नोंथांमोना आं नैबेनि खामानिखौ देखायबाय नैबे 3.7 भल्टआ नैबे बेटारिनि भल्ट लिरबाय नालाय बेटारिनि जागोन नैबे लेफ्ट स्पिकार नैबे राइट स्पिकार आर एल होनाय दंखायो बिनि उनाव फैगोन नैबे सुइच जाबाय अन अफ खालामग्रा नैबे चार्जार नैबे आरो USB सोजाग्रा नैबे आरो मबाइलनि लिक नैबे आरो मेम'रि नोंथांमोना मिथिखागौ बेखौ गासिबो नैबेथ' सुइच आं नोंथांमोननो सुइचखौ खिथालायला नोंथांमोना मिथिखागोन बिनि उनाव नैबेनि खामानिया मा नोंथांमोना आं खिन्थागोन नैबे जादों माइक आं नोंथांमोननो माइकनि खामानिखौ सिगाङावनो खिथाखांबाय नैबे माइक अब्ला बे माइकखौ मानो होदों आरो मा खामानि मावगोन बे माइकआ बिनि बागै आं नोंथांमोननो खिथागोन नैबे माइकआ जादों जास्ट नैबेजों फनबो रायलायजागोन मबाइलजों ब्लुटुथ अन खालामनानै बेजों फनबो रायलायजागोन नैबेजों ब्लुटुथखौ अन खालाम ब्लुटुथ कानेक्ट खालामना लादो लोगोसेनो नैयावनो फन रायलायजागोन बे ब्लुटुथावनो बिनि थाखायनो नैबेखौ होनाय जादों नैबे माइकखौ मानो होनबा नोंनि रावखौ गुबुना खोनाहैनायनि थाखाय होनाय जादों नाथाय गासिबोआवनो थाया नैबे गासिबोआवनो ब्लुटुथ कानेक्ट खालामनानै रायलायनो हाया नाथाय नैबेयाव हायो नैबे बक्सआव हायो नैबे ब्लुटुथ बक्सआव हायो मानो होनबा नैयाव माइक होखादों माइक गुबुनफ्राव माइक थाया बेनिखायनो रायलायजाया बिनि थाखायनो नैयाव माइक दं बिनि थाखायनो रायलायजायो नोंथांमोना मिथिखाबाय माइकनि खामानिखौ नैयाव माइक होनाया मानि थाखाय होदों होनबा नोंथांमोना बुजिदो नैबेयाव ब्लुटुथ कानेक्ट खालामनानै रायलायजागोन अब्ला नोंथांमोना मिथिबाय बिनि खामानिखौ नैबे माइकनि खामानिखौ मिथिबाय अब्ला नोंथांमोननो देखायखाबाय आं मा बुङो नैफोरखौ आं खिथालायला बेफोर गासिबो आइसि गोजा नैफोर आइसि फिसा फिसा बेफोरनि बागै खिथालायला नोंथांमोना गाज्रि जाबा मा डाइरेक्ट गाज्रि जाबा नैफोराव गाज्रि जानो हागौ नैबे गाज्रि जानो हागौ लोगोसेनो नैबे गोलैबाथाय डाइरेक्ट नैबे जलांखागोन नैफोरबायदि जलांखागोन नैबे बेटारिनि कानेक्टआ थाब जग्रोयो बिनि उनाव नैबे बक्सनि कानेक्ट थाङो बिनि उनाव मेन गाज्रि जाग्राया नैबे बेटारियानो जगोन नोंथांमोना नैबे गोलैबाथाय बेटारिनि कानेक्टआनो जगोन अब्ला नोंथांमोना खुलिनानै नायबानो जाबाय आरामसे लोगोसेनो आं नोंथांमोनखौ खिथाबाय बेफोरखौ बख'बा माबायदि सोयो अब्ला आं गासैखौबो सोनोसै बेखौ अब्ला आं गासैखौबो सोजोबनोसै नैबे स्पिकारनि राइट लेफ्ट जायखिजाया आं होबाय मानो होनबा एखेसोखा जाखायो आं सोबाय नैबे गोजौखौ गोजौजों दोनबाय आङो नोंथांमोननो खिथाखादों दहायनो लोगोसेनो नैबे लेफ्ट जायखिजाया आं लेफ्ट राइट एखेसो स्पिकारा बेनि थाखायनो आं जायखिजाया सोबाय बे मोननैखौ नाथाय नैबे बेटारिखौ बेयाव सोबा जानाय नङा नैबे बेटारिखौ नैबे स्पिकाराव सोबा लगे बियो बेरलांगोन एबा सर्ट जानानै जानाय नङा बेनि थाखायनो नोंथांमोना मोजां नायनानै बानायनाय जाबाय जुदि उल्थां फाल्थां जायोबा नैबे बेरलांजोबगोन बियो जानाय नङा मानो होनबा बेटारिनि कानेक्सना बेटारियावनोखा बेटारिनि कानेक्सनखौ जुदि स्पिकाराव होबा बियो बेरलांगोन एबा सर्ट जालांगोन अब्ला आं अन खालामना नायनोसै जागोन ना जायाखै अब्ला नैबे सुइचखौ नायनोसै आङो नै लाइटआ जोंबाय जाबायानो बियो नोंथांमोना नुनो मोनबाय मानो होनबा नैबे बेटारियावनो गाज्रि जादोंमोन नैबे बेटारियावनो जदोंमोन नोंथांमोननो खिथाखाबाय आङो अब्ला
बेखौ आं बेनि कानेक्सना जोब्बाय नैयाव मोजां मारिफिनबानो नोंथांमोना बेफोरखौ रोंखायो नटफोरखौ मोजां मारिदो अब्ला बिनि माबाया जोब्बाय लोगोसेनो नोंथांमोना माइकनि माबाखौ खिथाखाबाय आं नोंथां माइकनि खामानिखौबो माबायदि बिनि माइकआ खामानि मावो बिनि खामानिया जोब्बाय अब्ला आं नोंथांमोननो खिथाबावगोन नैबेबो ब्लुटुथ स्पिकार अब्ला बियो मा गाज्रि जादों बेबो गाज्रि जादों गोलैदोंमोन बेबो डाइरेक्ट गोलैदों गोलैनानै नै गालांलायदों एसे अब्ला गोलैनाय लोगो लोगोनो बे जायाखै अब्ला मा जायाखै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय गोग्लैबा मा गाज्रि जायो नैयावनो खिथाखाबाय आं डाइरेक्ट बेटारिया गाज्रि जाखायो बेटारिनि कानेक्टआ जयो मानो होनबा गोग्लैनाय लोगो लोगो बेटारिनि कानेक्टआ प्रेसार मोनो अब्ला बेयावबो जानो हागौ बेटारियानो जादों नैफोर मेसिनफ्रा हथारै गाज्रि जाया बेफोर हथात गाज्रि जाया लोगोसेयैनो नै बेटारियासो गाज्रि जाग्रोयो अब्ला बिनि खामानिखौ जोब्बाय अब्ला आं नोंथांमोननो बेखौ खुलिना खिथानोसै मा गाज्रि जादों नोंथांमोनहा खिथागोन बेनि सोमोन्दै लोगोसेनो बेनि खामानिफोरखौ खिथागोन आं नोंथांमोननो अब्ला आं खेवना लाग्रोजोबनोसै टेस्टारजों अब्ला नै लोगोफोर आं खेवना लाबाय नैखौ इयो खेवबाय अब्ला नुनो मोनबाय नोंथांमोना नै बेबो बेटारिनि माबायानो जना दंमोन मानो होनबा गोलैनानै बे गोरा गोलैखादों नालाय प्रेसार मोनखादों नोंथांमोननो खिथाखादोंमोन आं गोग्लैबाथाय माया गाज्रि जाया बेटारिनि कानेक्टआनो गाज्रि जाखायो गोग्लैबाथाय अब्ला नै नायदो नोंथांमोना नै बे बेटारिनि कानेक्ट अब्ला बेटारिनि कानेक्ट नुनो थाखाय नोंथांमोननो खिथादोंमोन आं फल लिरनाय दहायो नाथाय नैबेयाव जुदा मानो होनबा बेयाव B+ B- लिरगोन बेयाव मानो होनबा नै एसे मोनसेल' बेयाव स्पिकारा मोनसेल' नालाय बेनिखायनो B+ B- लिरगोन अब्ला B+ B- लिरगोनबा BAT लिरनाय दं बेयाव BAT माने बेटारि जागोन नै नोंथांमोना नाय नै BAT माने बेटारि नै नुनो मोनबाय नोंथांमोना BAT नैबे BAT नै B+ नैबेयाव दङ नैबे B+ बेनिफ्राय नैजों फैबा B-, नैबे मोनसे जादों नैबे B+ नैबेयाव प्लास B+ बबाव जागोन होनबा नोंथांमोना नायना लादो नैबे जागोन B+ नैबे गिदिरा नैबे जागोन B+ ओमफ्राय नैबे B- जानाय कानेक्ट दंखायो अब्ला नै नोंथांमोना नुनो मोनबाय आं दा बेफोरबायदि कानेक्ट खालामगोन नै गोजाया सुदों बेना बेयाव जुदों B+ नैबे B+ बेखौ कानेक्ट खालामदो लोगोसेनो नोंथांमोना नै नुनो मोनगोन नैबे जादों नैबे साउन्डनि लोगोसेनो दाननाय जमा खालामखादों नैबे चार्जार नैबे मेम'रि नैबे ब्लुटुथ जायो नाथाय बेयाव फन रायलाय जाया मानो होनबा बेयाव माइक गैया माइकनि खामानिखौ नोंथांमोना दहाय खिथाखाबाय आङो माखासे ब्लुटुथआ फन रायलाय जाया नैबेनो रायलाय जाया दहायना रायलाय जायोमोन दहायना मानो होनबा माइक दंखायोमोन माइकआ नाथाय नैबेयाव माइक गैया नोंथांमोना नुनो मोनगोन नैयाव माइक गैया नै जेबो माइक गैया बेयाव नै नोंथांमोननि स्पिकारनिखौ खिथागोन आं नैबे स्पिकारनिमोन नैबे सिङाव स्पिकार दं नालाय नै स्पिकार लिरनाय दंबा नै नोंथांमोना नाय SPK नोंथांमोना स्पिकारनियाबो जनो हागौ मालाबा समाव बेनि थाखायनो नै SPK स्पिकार नैबे माइनास दं SPK माइनास ओमफ्राय नै प्लासआ नैबेयाव नै SPK नैबे SPK प्लास नोंथांमोननि खिथाखाबाय नै स्पिकाराबो जनो हागौ अब्ला नोंथांमोना अबाव जागोन साननो हागौ डाइरेक्ट नागिरबा नोंथांमोना एफा कानेक्ट दं अबाव जागोन नोंथांमोना स्पिकारनिया जदोंबा SPK नङाबा एसल' होनाय थायो अबावबा बेयाव SPK होनाय दं स्पिकार नैबे प्लास नैबे माइनास SPK माइनास बेटारिनियाव Bल' होनो नै B+ B- नोंथांमोननो खिथाखाबाय आं अब्ला बेयाव रायलाय जाया ब्लुटुथजों रायलाय जाया बेयाव माइक गैया बेनि थाखायनो रायलाय जाया नोंथांमोना सानना ला बेयाव नैबेजों रायलाय जाया नैबे ब्लुटुथजों माइक गैखाया माइकनि खामानिखौ खिथाखाबाय आं नोंथांमोना अबावबा माइक दंबा रायलाय जागोन माइक गैयाबा रायलाय जाया नैबे माइक गैया नालाय बे रायलाय जानाय नङा आं नोंथांमोननो आं नैबेखौ B+ खौ जालायहोनानै देखायनोसै जागोन ना जाया नंमारगौना नंमारा अब्ला आं जालायहोनोसै नायदो नोंथांमोना अब्ला नै लोगोफोर आं जालायखौ खालामना लाबाय अब्ला सुइचखौ होनोसै जागोन ना जाया नोंथांमोना नैबे सुइच नैबे फिसा सुइच
अब्ला आं होबाय सुइचखौ जागोन ना जाया नोंथांमोना नायदो आं सुइचखौ होबाय अब्ला नै नोंथांमोना नायदो नैबे चार्ज गैयामोन आं चार्ज होबाय अब्ला बे जाखासिगोन अब्ला नोंथांमोना आं बेखौनो देखायबाय दिनै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसेनो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना होदो जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनाव गिबिसिनै सौहैयो लोगोसेनो नोंथाङा नायनानै सोलोंना लानो हायो लोगोसे नङाबा बुजिनानै लानो हायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना रोंखागोन माबायदि गाज्रि जायोबा नोंथांमोना बेफोरबायदिखौनो आं नोंथांमोना देखायबाय थागोन लोगोसेनो मिउजिकखौबो आं नोंथांमोना देखायगोन मिउजिकखौबो फोरोंगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आं मोजां मोजां भिडिअ हगारगोन बेफोरबायदिनो जाहाथे नोंथांमोना रोङो अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै जायफोरनोखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना ला बेफोरबायदि भिडिअखौनो नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसेनो बायदि रोखोमनि भिडिअबो नुनो मोनगोन अब्ला दिनै एसेनोसै बाय